लोगोफोर, खान्थाला नै जोंना बरिया। आयु जि साइजखाहाय खान्थाला, जानोसै। दिनै अखा हादों, ओंखायनोसो जानो हानोसै, नङाबाथ' जानो हाया खान्थालखौ। ओइ पिनु, र' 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 ए दैयाव थांथारदो जब'नो। हायरे, खान्थाल थाइसे दानबाबो मेंगुलायसो माथो। नै बिदिखौबो गारनांगौहाय, मादाखौबो। आदसा, बहाबा जि आथा थायो। खान्थालखौबो जानो रोंलाहाय, खान्थाल जानाय अयभास गैया आंनाव। 150, आफियावबोथ' दाम मोनोना। गैया जागारला फिसासै। होनो रोङाखिसै। औ, नोंसिना खनसे होफैनाया गोथाव मोनथार, होफैनाया गोथाव मोनथार। होफिननो रोङाखै, होनोनो रोंला दाना। औ। खामानि मायाव। मावनाय दांनायालाय। बांसिन गोसो जाबायना। गोथावथारहाय। मा गोदो गोथाव, आं दै दोनांगौहाय दैबावबो। राबायबासो दोनजायो। लाबोनो हागौना। मानसिखौलाय बोरैबा होलो नुयो। जानायाव गोदै। जानायाव गोथावथार। ओइ बाबु, जाफैदो नै। फिथाइ सामथाइ जों गोदो उन्दैयाव जालाबायोमोन बायदिसिना फिथाइ, दानि गथ'फ्रासो जेबो जानो रोंला, मबाइलावल' हाबसोना थानोसै, जेबो जानो रोंला। फिथाइ जानांगौ ना माबा जानांगौ, जेबो जानो रोंला। दै जाद' दै जाद' होनबाबो जानो रोङा। ओमफ्राय मालाय गोदोनि गथ'फ्रासो, गोदो जोंफोरबाबो जेन'बा बारि बाला फिथाइ सामथाइ जायोमोनहाय। बारि बारि ज' ज' जायामोन। ज' ज' जालायमोन ज'। ओमफ्राय दा खान्थालखौबो ज' जालायबावलासो, ज' ज' जाला खान्थालफोरखौबो। ओमफ्राय खान्थालखौबो मालायनाव दं होननानै जानो लुबैयो, जा मोनजाखायानो, फानोसो मालाय, फानोसोथ'। औ, गोदोनि फै जों जानोबा खान्थाल जाफै जोंनाव होनलायनाय गैला दा। जाबाय बे। खान्थाला गोथाव नङा? औ, गोथाव हायो, खिन्थु गरमालाय। औ। दा माबायदि गरम जागोन। खान्थालालाय गोथाव गोदोनि। दा फानु जानोबा दावराव बुरि सिखारनानै फै। जानोबा। जानोबा, बेस्रा बिसिनाव थानानै अन्थाव हरदोंना। खान्थाल जानोसै जोंहा, अखा हादों नालाय एसे थान्दा जादों ओंखायनो। ओमफ्राय खान्थाल जाग्रा लोगोआनो रावबो गैया नालाय, खाथि नालाय बेहा थिउ फैबाय नोंसाजों। जोंहा जाखांथाराखै नै, बिराद गोथाव लोगोफोर। खान्थाला मासे गोथावथार, बिनानाव हरदोंमोन आरोखि, गावस्रा बारा जाया नालाय, बिराद गोथावखा। ओमफ्राय उन्दैफ्राबो जाया, रावबो जाया, ओंखायनो जों सानैजोंसो जाबाय नै, उफाय गैया। अखा हानाया दसे जाफैथारबाय। ओमफ्राय मा होनो, खान्थाल फिथाइफोरखौथ' दाना थाबाबो मोनजाला बायला मालायनावबो, मालाय फानोसो, गोमोनाव फानो, गोथाङाव फानो। खान्थाल फिथाइफोरखौ मालायनाव दं होननानैबो मोनजाला बायला दाना। ओमफ्राय बेगरखौबो जिरखानानैसो फानो। ओमफ्राय खान्थाल फिथाइफोरखौबो दाना आथा नाङि, आथा नांजानो गिनानै जिरखानानैसो फानबावबाय जोंनि टाउनाव, आसरितसो। जिरनानै बेगरखौल' गारनानै जानांगौ। नैबायदि बारसे बुसेखौ गारखानानै हरो, साम' दानखानाय, साम' दानखानानै फानो, ना सायनोबो बाबावबाय, सायखाना फानो। ओमफ्राय थास' आथिंखौबो सायबावला, सायखाना फानबाय। ओमफ्राय खायसे खायसे हिनजावफ्राबो सायनो बाखायोबा, खिन्थु आंहा मालाय सायनायखौ बायोसो। आं सायखानायखौ फ्रेस फ्रेससो मोजां मोनो, गावबा सायनायखौ जानोसो मोजां मोनो। खिन्थु मालाय सायनाय बासि माबा माबि थाथारोना, बासिबो थायो, थावा। बिराद सुबिदा जाजोब्बायहाय दाना, बिराद सुबिदा जाजोब्बाय, आसरितसो। ओमफ्राय। सजनाखौबो सायखाना बिबावो दे आं खोनाखांबाय। सजना सायनाया नों माबायदि सायगोन माबायदि मोनगोन ना? औ। टेस्ट जाया मालाय सायनायखौ। माने एथ'ग्राब आराम जाजोबखो। जोंहालाय माथो मावबाबो मोनजाया माया मावबाबो मावबाबो थोनो रोङा। मावना जायाबाथ' बहा। ओंखायनोथ'। बायो बिदि मालाय। उदैनि खामानिखौ गैखायाना। ओमहो बिदिनो खामानि गैला संनाय खावनाय ओंखाम संग्राखौ दैफ्रा रेडि थाखाबाय ना जानाय लोंनाय सुबिदा जोंहा आंहाल'सैहाय। ओंखायनो बैयाव थांदो बैयाव फैदो बैयाव थांदो बैयाव फैदो ओमफ्राय ओंखाम संग्रा हाबबा माबा बावफैनोसै दसे दहायबो आराम थाफैखांबाय जि गोबाव बावनानै मा लांफैयामोनथाय लांफैयामोन। बावखायो बिदिनो। बोरैबासो जालांबाय। आंबो बिदिनो। नारेंखला दैया रानलांखोना माखोथाय।